खुलुमबाय, जाहाथे बेफोरखौ जोङो लाइफांखौ जोङो ग्रोम ग्रोम गायनानै हाजासे जों गायनानै जोङो आबहावाखौ जोङो साफायै जोङो लाखिनो हायो आरो गोजोन मोनसे बार जोङो इयुननि जेनेरेसन जोङो लाइमोनफोरनि थाखाय जोङो फ्रेस मोनसे बार जों होलांनो हायो, जाहाथे बिथांमोननि देहाया गोग्गो आरो गाहामैनो जानानै फैयो। आं बेखौबो आसा खालामदों आरो नैबे समाव आङो बेखौनो खावलायगोन गासैबो रायजो राजाफोरनिसिम, जाहाथे जोंनि बे मुलुगनां नैबे आबहावा सानखौ जोङो बिफां गायनायजों फालिनायजों लोगोसे जोङो उननि समाव जोङो बेखौ खेबसे उनफिननानै नाहरनांगौ जे आं गायनाय लाइफाङा मा जानानै दं, दै दंना गैया, रानस्राव जानानै थैलांबाय नामा बा मोसौआ जालांबाय नामा। जों बेनि थाखायबो जों बाउन्डारिनि जों बेब'स्था खालामनांगौ। आं बेखौनो आसा खालामदों। बयबो बिफां लाइफां गायनायाव आसा खालामो। आबहावा दिनैनि नैबे 5 जुनाव बाहागो लानांगौ। जोङो गोबां सम जों बोसोरसे माने जों माखासे नांगौआनो जों बिफांखौ जों दानफायो, नाथाय दिनैनि समाव जोङो गरम जायोब्लाबो जिरायनो थाखाय जों साया गैयै बायदि जायो माखासे जायगायाव। आं बेखौनो आसा खालामदों जोङो बयबो बिफां जों फांसे दानोब्ला फांनै गाय बा फांथाम गाय, बेनि बांसिन गाय, बेखौनो खावलायगोन। दा बेजों लोगोसे आङो गासैबो रायजो राजाफोरनिसिम नैबे फंनैसो आंनि बे बिबुंथिखौ फोरमायनानै आं आंनि बुंनांगौखौ आं दोनथ'बाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।